खुलुमबाय हाय लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ गासिबो मोजाङै दं जानांगौ बे आंनि फार्स्ट भिडिअ इउट्युबाव ओमफ्राय आङो मा भिडिअ लानानै बानायगोन मा टपिक लानानै भिडिअ बानायगोन सानना मोनाखैमोन ओमफ्राय दा ओरैनो फार्स्ट भिडिअ जानला मोनला बानायनोसै देलाय जानायखौनो बानायनो सानबाय एसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आंखौ दा जोंहा नानिया देलाय होगोन ओमफ्राय देलायनो थाखायबो बारा जेबो बुस्थु गैया ओरैनो साधारन देलाय होनाय सिम्पोल सानफ्रोमबो न'आव थानाय बिदिनो लामा ससेफ्राव थांबा देलायनाय बिदिल' ओरैनो हेभि मेकआप नङा हेभि मेकआपफोरखौ देनां फोनसिगोन आरो ना जों दा देलायनोसै मेकआप आर्टिस्टआबो जा बोरैबा खालै आंखौ मानसि बायदिखौनो खालामाखै आटा नानाय बायदिसो नाग्लिबाय आरो खानायखौबो नाया माने माबायदि हरदो सोरबा खानायखौनो बिदि होयो सागुलायनाय मोजांबो खालाया मानाबो नै लोगोफोर नोंसोरना सोरबा मोजां मोजां मेकआप बानायनो रोंगौबा आंनाव फै जेनेबा आंखौ मेकआप खालामना फै ओमफ्राय आंबो नोंसोर थांगोन नोंसोर मोजां मोजां देलायनो रोंगौबालाय ओमफ्राय नाय जोंना मेकआप आर्टिस्टआ जिबायदि फुननो हागोन आंखौ मेकआपखौ नायबाय था नोंसोर तबला दामनायखौसो टाप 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 दामनो हागोन माबायदि फुनो नायबाय था ओमफ्राय क्रिम फुननायखौ नाया मानो माबायदि जेन आङो आटासो आटा नानाय बायसा नाग्लिजोबसिगोन दाना आंखौ थेवबो बारा गाज्रि नङा आंखौसो एसे गुफुर गुफुर नुबाय नाय नै साइडथिं नाङाखैमोन एसे होनो हाबाय आरो गिसिबबो सिबबाय आं गरम मोननानै मा फुनदों गावसो मिथिसिगौ आरो होबाय आंखौ एबार आटा गुन्दै फुनदों खोमा आटा गुन्दै फुनदों ना मैदासो फुनदों गावसो मिथिसिगौ आरो मिसिबबो बुङा डाइरेक्ट लागायना होखायो आंखौ नाय लोगोफोर नाय आटा नानाय होदों नाय आंखौ नाय तबला दामदों तबला नाय आंखौ मानसि बायदिखौनो खालामाखै जोंहा बाबाव गिखांबाय काजल फुनना होसिगोन दे आंनो दा नायदो माबायदि काजल फुनना होगोन बेयो मोनसे मेकआप होनाय नायदो बे आङो माबायदि मुसुगु फुनना बानायना होगोन साइडनि न'फोरखौ इगनर खालामबानो जाबाय लोगोफोर बेफोरखौ नायनाङा न'फोरालाय गैसाबा जोंहा बाबा जोंखौ नायफैगासिनो मेकआप फुनजानाय गावबो फुननो लुगैदों खोमा खारलांबाय लाइट मुसुग्राबो नाया मानो मोजाङै नाय लोगोफोर मुसुग्रायानो बाजिलायलांसो देनजार खास्ला जायाखै होनबाबो दानो बयद्ध' रागा जागोन नायलांबाय था माबायदि फुननो हागोन आंनो
नोंसोरनो सोरनोबा हाबाफोराव मेकआप फोननो नांगौबा लांजागोन बारा दाम नङा 50 थाखा लायो बारा मेकआपआ बुस्थु गैया नुवाखै मेगनावबो आंनो मा मा फुननानै होदों मा फुननो सुनै फुननो ना अबेबा न'फोराव फुनग्रा कालारसो लाना फैखो होना होबाय आंखौ मेवनानै थाननो हायाखैमोन बेसेबा बोरैबा आंखौ मेव मेवसो थुनानै होयो आंखौ एसेबां थाननो हायाखै सेस बाब्रालाबायनानै आं खुगायाबो मोस्रोम मानबायलांबाय मानोबा मोस्रोम फैयो ओमफ्राय बेलेग कालार होबावलायबायसो आंनि मेगनाव जेन आंनि मेगना दरजा खिरखिसोलै नोंखौहाय कालाराबो डेन्जार फुनना खायो नोंसोर हागौ नोंसोर रोंगौ इदि फुननो दामिकनि मेकआपखा नाय आंनि महरखौ नाय लाव दुम फिथा गुदुं बायसा गन्थंआबो लाजाखाया मेरा जोंना लिपस्टिक फोनना होबाय लिपस्टिकआबो नांलालायबायसोरा ओमफ्राय हुगारबाबो खारखायासै मायबा मायबि फोनदेरना होबाय टेस्टिया एबार नाय मा फोनदों मा मादों गावसो मिथि नङा दारि बानायना होबाय आंनि खावलाया गैलालै गैला बोरमा दारि ना मोसा दारि मावजि दारि मा खालामना होखो ओमफ्राय ब्लेन्डारबो गैया आखाइजों आसि बिमाजों नाना होबाय आलु सेफ्लेनाय बायसा गैला ओरैबा खावलाया आंना आलु बायसाखौ गुरिनो नैना मा खालामनायखौ नुवाखै जेबानो गैया खोमा बिसोरा ब्लेन्डार गैया ब्रासार गैया कन्ट्रल गैया मा गैया आखाइजों नाना होजोबबाय सेस मेकआप फुनजोबना लागि मायबासो लांगोन आं मोखाङा सेस गैलालै बिन्दिया लगाके फथा फोनना होबाय नायदो मा बायसा लुमबाबा फथा होनाखै आंदि लोगोफोर नोंसोरखौ बेरायनाय माबानाय बिदिनो सिम्पोल मेकआप होनो इथ' अभार सिम्पोल हो गया रे देखो बहुत भी आया रे मा मादे गावसो मिथिया आरो ओमफ्राय गाव बुंबा मार मोजां नुदो होननानै ओमफ्राय आं फैदिनो थाखाय माबायसा नुखो माखो यो एबार आंनि खानायखौ खानजों बहला खोमा हमालालै गैला लबरल' लानानै हमनानै खाना होबाय खांख्राइनिफ्राय सेरसेमोन दै ओरैनो नायदो माबायदि खानो गेजेराव पिस्तल बायसा गोजौ थाबाय नायनाय खानायखौ मा खालामो फानना दोनहरबाय आंलाय मा सानदों मा मोजां डिजाइन बानायना होनांगौ खानानै सेंग्रा खालामना दोनबाय
सिनांगौ एबार सनायाबा सोर सोरखौ गानहोगोन दा साबेसे कास्टमारखौ गानहोगोन दा सनायालाय एसे मोजां मोनो आरो झुमका लता हाय हाय बे झुमका मा खालामदों माबा नारखोजोबदों आंनि खानायखौ आंनि खावलायनि सबाय बिमा नाय जाबायना आंनि मेकआपआ जाबाय नायदो इदि खालामनांबाय मा जाखोयो मा जाखो गावहा साफासिन ओमफ्राय आं मोखां मेकआप गानाखै फुटनि लाग्रायाव दा लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय उनाव बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंसोर आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो आंनि मेकआपखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंसोरबो मेकआप खालामजानोबा फैनो हागोन जोंहानाव